साबायखर बावबाय आरो आसा खालामदों आसा खालामबाय निश्चय दिनै गोबां जाहोन दं जों दिनै एक्स एनडिपि जानानै जों दिनै बेयाव 40 जनसो जों दिनै जइन जादों दिनै बिटिएफ सरकाराव जोङो मानि थाखाय फैदों होनबा जों गोबां माखासे जोंनि मोननो गोनां जे सुबिदा एक्स एनडिपिनि बे सुबिदाखौ जों दिनैसिम मोनबोआखै गोबां जोंनि एक्स एनडिपिआ गोबां दुखु खस्थ'आव गोलैना दं जों गैयाबाबो 15 इयार्स जों मदद होबाय इउपिपिएल गभर्नमेन्टखौ दिनै नाथाय जोंनि मोननांगौ गोबां जाहोनफोरखौ होबोआखै जोंखौ दिनै गोबां नासयना दोनबोदों इउपिपिएल गभर्नमेन्टआ आरो जोंनि दैदेनगिरि लिडारफ्राबो जोंखौ मदद खालामाखै जोंनि मानसिफ्रा गोबां गोदाव सोराव जानानै दङ बेनिखायनो जों दिनै माने बिटिएफ सरकारखौ मदद होनानै फैनाय जादों आरो जोङो हाग्रामा सरकार दैदेननाय बे बिटिएफ सरकारखौ मोजां मोनदों मानो होनबा बिथाङा गोबां लाइमोनफोरनि थाखाय माखासे सुबिदा होबोदों आरो बिथांनि सरकाराव गोबां लाइमोनफ्रा सुबिदा मोनदों आरो जोङो दिनै मानि थाखाय फैदों होनबा जोङो एक्स एनडिपि जानानै माखासे जोंनि मोननो गोनां सुबिदाखौ मोनाखै आरो जोंनि गोबां एक्स एनडिपिफ्रा दिनै सोरबा टट' सालायना जानो गोनां जादों सोरबा अमा फायखारि दाउ फायखारि खालामना जानो गोनां जादों दिनै जोङो गोदाव सोराव जानानै दङ बेखौ जोंनि लिडारफ्राबो नायाखै आरो इउपिपिएल गभर्नमेन्टआबो 5 बोसोराव जोंनो जेबो सुबिदा होबोआखै बिनि थाखाय जों दिनै बिटिएफ सरकारखौ मदद होनो होनना ओंखारदों दिनै बे जोङो दतमा समस्थियाव रबिराम सारखौ जों जेरैखिया गोबां भटआव देरहाहोनो होननानै जों गोबां एक्स एनडिपिआ दिनै 45 बा 40 जन जों जइनिं जादों बेखौ जों गोसो मोदोम होनानै जों मदद खालामगोन रबिराम सारखौ आरो जोङो गोबां भटआव देरहाहोनानै जों बिथांखौ जाहाथे मिनिस्टाराव लाबोनो हायो बिथाङा जोंनि थाखाय गोबां मावनो हायो बिनि थाखाय जों नाजागोन आरो जों दिनै गोसो मोदोम होनानै जों जइनिं जादों जों बिटिएफखौ मदद होनानै फैदों जों दिनै जों इउपिपिएलखौ दिनैनिफ्राय एंगारबोबाय आरो जों बिटिएफ राजखान्थि हान्जायाव जइन जाबाय आरो जोंनि नांगौ जिनिसखौ जों गोबां जों बिटिएफजों थाफाना जों माखासे जोंनि खामानिखौ मावनो ओंखारदों जों मावलांगोन बिथांमोनजों आरो जोंनि गांनाय उखैनायखौ जों बिथांमोननिफ्राय जों बिख'ना लागोन आरो जोंनि नांगौ जिनिसफोरखौ जों हास्थायनानै जों बिथांमोनाव बिगोन जोङो एक्स एनडिपि हिसाबै जोङो गोबां बहाय दङ सोरबा दैमारिनिफ्राय जोङो गबिन्द ग्रुपनिफ्राय सोरबा एसनिफ्राय जों गोबां जइनिं जादों आरो जों गोबां बिबानाव दं सोरबा बिथांमोना सोरबा लेफ्टेनेन्ट सोरबा सार्जन सोरबा बिदिनो माबा थांबायमोन बेयाव गोबां सिनियरफोरबो जइन जादों आरो फैबावगोन उनाव लासै लासै फैनो गोनां दङ जों बिसोरखौबो जों लेंनानै लाबोजोबगोन राजखान्थि हिसाबै जोङो इउपिपिएल मा जानो थाखाय राजखान्थि दोलोखौ नागारबोनो दिनै जोंहा गोबां जाहोन दङ इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ नागारनायनि जाहोनखौ आं गुदियावनो जों सासे एक्स एनडिपि जानानै आङो एसे जोंनि माखासे थांनाय गोलाव सम नांनायनि बेलायाव एसे जारिमिनखौ आं एसे बुंफोरनो थांनाय जिनाखि जोंहा 2027 जानुवारि जिथुनाखि जोंहा बिटिआर पिस एग्रिमेन्ट जादोंमोन बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जिथुनाखि गोलाव सम एनडिपिआ स्ट्रागल खालामनायनि गेजेरजों बे एग्रिमेन्टआ जादोंमोन दा बे स्ट्रागल खालामनायाव जोंहा गोबां एनडिपिनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोर जोंहा दिनै रुंसारि जालांनो गोनां जादोंमोन बै रुंसारि जालांनाय जिथुनाखि एनडिपिनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोर बिथांमोननि थै आरो जिउनि बेसेनाव थांनाय 2020नि 27 जानुवारि जिथुनाखि जा पिस एग्रिमेन्ट जादों बिटिआर पिस एग्रिमेन्ट दा बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जिथुनाखि जोंनि एक्स एनडिपिफोरनि जिथुनाखि जोंहा प्रायरिटिफोर दंमोन बैफोर प्रायरिटिफोरखौ जोङो बे 5 बोसोर इउपिपिएल सरकार सालायनायाव जों दिनैनि थारिखआव मोनफुंनो हायाखै जाहोना बेनो दिनै जोंहा भारत सरकारनिफ्राय जिथुनाखि जोंहा एक कालि दान हिसाबै 4 लाख मोननांगौ दंमोन दिनै बैफोर रिहेबिलिटेसनखौबो दिनैनि थारिखआव जों मोनफुंजोबनो हायाखै आरो जिथुनाखि भिक्टिमाइज मार्टिस जालांनाय बे जोहोलाव जोहोलावजोफोर जोंहा भारत सरकारनिफ्राय जिथुनाखि एक रेसिया 5 लाख करि दंमोन दिनै बैफोर रांफोरखौबो जों मोनफुंजोबनो हायाखै दिनै बैफोर नोजोरखौ बे बिथिंखौ जों नोजोर बोनानै दिनैनि थारिखआव जोङो एसे गोलाव स्ट्रागल खालामनायनि गेजेराव बे बिटिआर पिस एग्रिमेन्टखौ मोनफुंनायनि गेजेरावबो जों जोंनि नांनायनि जिथु बिनिमय जिथुनाखि प्रायरिटि बेफोरखौ मोनफुंनो हायैयाव जों दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो दिनै गोजान जाबोदों आरो दिनैनि थारिखआव जोङो बिपिएफ दोलोआवनो जोङो जइन जानो थाखाय खौसेयैनो जोङो दोंसे लामाजों आगान सुरनानै जों आवगायबोदों जौगानायनि थाखाय माबायदि हाबा मावलांनो थाखाय दिनैनि थारिखआव जोङो बेखौनो नुदों
बिपिएफ दोलोनि जितु मुरबि चिफ हाग्रामा महिलारि सार जितुनाखि बिथाङा मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे कमिटमेन्ट होदों जितु जेलाव थानाय फाउन्डार रन्जन दैमारि सार लोगोसे बिथांजों लोगोसे थाफानाय बिर जोहोलावफोर बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय जितुनाखि ससियेल मिडियानि गेजेरजों जे कमिटमेन्टखौ होदों बे कमिटमेन्टखौ जोङो मोनसे बिसास खालामनानै सैथोनो बे मोगथाङाव महर मोनगोन होननानै बा उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जों बेखौ नोजोर बोनानै दिनै आवगायबोदों